दा बुंनो थाङोब्ला जोंनि नैबे सिडली समस्तियाव चन्दन ब्रह्म बिथाङा गोबाव सासनखौ खालामबोबाय नाथाय बुंनो थाङोब्ला जोङो नैबे एरियायाव उत्तर ओनसोलाव जोङो चन्दन ब्रह्मनि मोनसेबो आसि थुनानै नैबे चन्दन ब्रह्म मावदों होननाय जोङो मोनसेबो बुस्थु दासिमाव मावफेराखै बिनि थाखायनो जोङो आसा खालामो माने जेन' नैबे दानि गोदानै फसंजानाय UPPL सरकारजों फिसिजानाय जाय जोंनि मा होनो जयन्त बसुमतारी सार जों बिथांखौनो जों सापर्ट खालामनानै एबार देरहाहोथारगोन होननानै जोङो ज' ओंखारदों आरो बे एरियायाव ओरैनो स्कुल आरो माखासे सोलोंथाइ बिथिङाव माबायदि दावगानानै दङ? सोलोंथाइ बेलायाव जोङो होननानै बुंनो थाङोब्ला MA स्कुलनिफ्राय लानानै बे LP स्कुलनिफ्राय लानानै जोङो बुंनो थाङोब्ला दिनैसिम आनन्द बेटिनि प्राइमारि हिसाबै जोङो मोनसेबो प्रभिन्सियेलाइज स्कुल गैया MA स्कुल आरो हाइ स्कुलथ' गैखायानो जोंनि गेजेराव खिन्थु गोबां समनिफ्रायनो जोंखौहाय नैबे जायगायावहाय हाइ स्कुल गायसनगोन मागोन बेबायदि आसा होयै जोंखौ फैदोंमोन आरो जोंनि MA स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामसिगोन होननानै जोंखौ बुंबोदोंमोन नाथाय दिनैसिम जोङो मोगथां महराव नुवाखिसै आरो सरकारानो बायनानै थांलायबाय नाथाय दिनैसिम जों मोगथां महराव नुवाखिसै आरो बेयावहाय जोङो फरायनो थाङोब्ला जेनेबा जोङो आमटेका थांनांगौ गोजान जायो जोंनिफ्राय ओरै बागमारा थांनांगौ गोजान जायो जोंनिफ्राय आरो कलेज लेभेल बेबायदि होननानै बुङोब्लाथ' जों बङाइगाव बिजिनि क'क्राझार बेबायदि खारनांगौ गोनां जागासिनो दं आरोखि बिनि थाखायनो जोङो माने मोजां सोलोंथाइ फसंथानफोरखौहाय लाबोनो थाखाय जोङो दानि गभर्नमेन्टखौ जों आसा खालामदों बिनि थाखायनो जोङो दा बयबो गामि ओनसोलैनो ज' ओंखारगासिनो दं आरो जों ओमफ्राय नोंसिना जायगायाव क'क्राझार आरो बङाइगाव थांनो थाखाय लामाफोरा माबायदि? लामाखौथ' बुंनो थाङोब्ला माने बुंजाया जोङो हालेवनायफोरखौथ' दोनथ'दो एसे मोजां जाबावो बबेबा हालेवनायाव थांग्रा लामाफोरखौ जोङो मोजां नुबावो नाथाय जोंनि मेन हान्थिग्रा लामा जे रायजो राजायानो थाबायो बेजों गासैबो खैलामैलानिफ्राय लानानै भुटान आप टु भुटान बर्डार बेखिनि लामाया बुंनो थाङोब्ला एकदम माने बुंथावयि बेबायदि गाज्रि अबस्थायाव दङ आरो जोंनि माने ओरैबायदि अबस्था जे हस्पिटालफ्राव थांनांगौ समफ्रावहाय जोंनि प्रेगनेन्सि जेनो बिमाफोर थायो बिसोरबो बिराद खस्थ'आव गोग्लैनाङो बिनि थाखायनो जोङो आसा खालामो थाबैनो नैबे सरकारा नैबेखौ मावफुंना होगोन होननानै जों आसा खालामदों आरो दा आरो बेनो जोङो माने लामा सामा बेफोरो जौगायोब्लासो जोङो रांखान्थियावबो बेफार फालांगि अनुजायैहाय जोङो डेभेलप जालांनो हायो बिनि थाखायनो जोङो आसा खालामदों माने एकदम नैबे लामा दालां बायदिसिना एरियाफोरखौ थाबैनो जेन' लुफुंना होनानै दाफुंना होनानै जोङो जौगानायखौ थाब मोनगोन आरो रांखान्थियाव जोङो थाबैनो जौगागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो सापागुरिनिफ्राय लानानै आप टु भुटान बर्डार बेखिनि लामाया एकदम क्लियारलि मोजां जाथारनांगौ होननानै जोङो आसा खालामो आरो म एक्चुअली भन्दा चाहिँ यहाँनिर अब हाम्रो BPF सरकारले 15 वर्ष चलायो अहिले चाहिँ केही भएन एक्चुअली माटोको पट्टा भएको छैन हाम्रो यहाँ माटोको पट्टा मेन प्रब्लम हो एउटै प्रब्लम चाहिँ मेरो लागि चाहिँ माटोको पट्टा सुविधा होस् त्यसले गर्दा हामी माटोको पट्टा छ भने भोलि लोन पनि पाउने चान्स छ त्यसले गर्दा हजुरहरू पनि सबैले ट्र्याक्टर सबैलाई भोट दिनु हाम्रो UPPL सरकार जितेपछि हामीले यहाँ पाउने आशा छ यो भन्दै मेरो वक्तव्य अहिलेलाई यति नै छ के भयो के भएन एरियामा के डेभलप त भइरहेछ हैन UPPL सरकार भएर डेभलप भइरहेछ तर BPF सरकारले केही दिएको छैन अहिले BPF सरकारले के दिएको छैन हामीलाई चाहिँ सुविधाहरू बाटोहरूको घरहरू सबै अनि हाउसिङ भेटेको थिएन भने भेटेको छैन अगाडि खायो अरे उधारले खायो अरे नि अनि दिन्छु भनेको छ अहिलेसम्म छैन दिँदैन त्यही भएर आशा देखा अहिलेसम्म छैन त्यही भएर अहिले यतातिर आएको हामी चाहिँ